खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ आलारि सोरां बिथांखिखौ मोननो हानानै गरेस्वरनि नौकुन्दा गामिया बाथौ थानसालिखौ मावफुंनो हादों। 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोंआव थानाय गबसारा बिसिडिसिनि सिङाव थानाय नौकुन्दा गामिया बिटिआर सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख रांनि अनसुंथाइ मोननानै गामिनि आद्रा जानानै थानाय बाथौ थानसालिखौ मोजां रोखोमै मावफुंनो हादों होननानै फोरमायदों नौकुन्दा गामि सामलाय आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गामिनि रायजो राजाया। दायो गामिनि सुबुंफोरा बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर', बिसिडिसिनि मासिगिरि लैथोमा बर', इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना बेबादि बिथांखि लानानै गोबां मोजां बिथांखिफोरखौ रायजो राजानि थाखाय लानानै फैनायखौ गोजोननाय फोरमायदों। नैथि खौराङाव दङ उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियानो देरहाखायो बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। फैगौ 13 नबेम्बराव खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि आसामनि गासै 5 बिधानसभा बियाबफोराव बिसायख'थिनि गोबारै बारनायखौ नुगासिनो दङ। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय एनडिएनि दोलोफोरजों लोगोसे गुबुन राजखान्थि दोलोफोराबो गावबा गावनि बिजाथिफोरखौ देरहासार खालामनाय थांखिजों रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै फोसावदिं हाबाफारि लानायजों लोगोसे भट होनो थाखाय आर'ज गाबहैदों। थाद'नाय गैयै रायजोनि गेजेराव थांनानै गावबा गावनि बिजाथिखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय फोसावदिं मेल मिटिंफोर लानायखौ नुनो मोन्दों। मैयाबो सिल्ली बिधानसभा बियाबनि इउपिपिएल बिजेपि एजेपिनि जथाय दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ देरहासार खालामथारनांगौनि थाखाय बियाबनि सिङाव थानाय सालाखाथिनि हाथाइसालिनि गंफ्रोमबो गलाफोराव हाबनानै गलादारफोरखौ लोगो हमनानै बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होनो थाखाय खावलायहैदों। बे हाबाफारियावनो एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे एनडिए दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों आरो बिथाङा बिपिएफ दोलोनि बागै बुंबावदों दि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनाय मेल एबा बिजाथिनो भट होनांगौ होननानै मेल लानायखौ दासिमबो नुनो मोनाखै मानोना बिसोरो दिनै बिसिबां दुरबल जानानै दङ। बिथांमोनाबो मिथिखागौ बाइ इलेक्सन एबा उफ्रा बिसायख'थियाव रुलिं पार्टियासो देरहाखायो होननानै बिथांमोनाबो मिथिगौ। बेखायनो जोबोद गोसो दुरबल जानानै बिथांमोना दं। बिजाथि हिसाबै बिथांमोनाबो होदों। पार्टी जानायखाय गेलेखागोन। गावसोरनो इसिङारि गावजों गाव सावरायलायबाय थादों रुलिं पार्टियाव जों हाया एबा रुलिं पार्टियानो देरहाखागोन गोसो बायनानै दङ होनना एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बुङो। थामथि खौराङाव दङ लङा दैनि सुइस गेटखौ हगारनाय जासिगोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिल लङा दैनि सुइस गेटखौ गुबुन बोसोरनि बायदिनो देग्लायबो गाबोन 1 नबेम्बर 2024 इं अक्ट'खालि फुंबिलिनि 2 रिंगानिफ्राय हगारनाय जागोन। बेनिखायनो ना हमनो मोजां मोनग्रा गोसो गुदुं रायजो राजाफोरा ना हमफैनो थाखाय मिथिहोहरनाय जाबाय। ब्रैथि खौराङाव दङ एनडिएनि बिजाथिनो उदाङै मदद खालामगोन खौसेथि बर' सुबुं आफादा। बे बाथ्राखौ मैया नगाव जिल्लानि सामगुरियाव जानाय मेलाव बाहागो लाना मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायथिदों। बाथि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 2025 मायथाइनि जानुवारि 28 खालार अदेबानि गोथार बाथौ साननि समाव थि खालामनायखौ दुलाराय बाथौ गौथुमा लाइजामनि गेजेरजों सोलायनो खावलायदोंमोनब्लाबो बर' थुनलाइ आफादा गनायैनि थाखाय बिश्वनाथ जिल्ला आरो मिरु दुलाराय बाथौ गौथुमा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। द'थि खौराङाव दङ मैया मावजिनि आदब बर' सावथुननि एक्टर रनेन बसुमतारीजों लोगोसे इयुथ बिपिएफनि सोद्रोमा प्राणजित बसुमतारी आरो समाज सिबियारि जिरन बरगयारिया इउपिपिएल दोलोआव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव जगदान जाबाय। स्निथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनायाव कमार्स कलेज क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभार्सिटि इन्टार कलेज काबाड्डि कम्पिटिशन 2024 खुंफुंदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटि इन्टार कलेज काबाड्डि कम्पिटिशन 2024 खौ 29 आरो 30 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों क'क्राझार कमार्स कलेजाव मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बे इन्टार कलेज काबाड्डि बादायलायनायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय बिटिआरनि 5 जिल्लानि गासै 16 फरायसालिमाफोरा बाहागो लादों। मैयानि जोबथा काबाड्डि बादायलायनाया बाक्सा जिल्लानि खख्लाबारि फरायसालिमा आरो क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमानि गेजेराव जानानै थाङो। बे बादायलायनायाव क'क्राझार हिन्जावसा फरायसालिमाया खख्लाबारि फरायसालिमाखौ फेजेननानै देरहासार जानो हायो आरो देग्लायनि इन्टार कलेज काबाड्डि कम्पिटिशन 2024 नि
चेम्पियन बिबुंखौ क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया मोननो हायो। 8थि खौराङाव दङ क'क्राझार सरकारि फरायसालिमानि स्टुडेन्ट इउनियन बडिनि बिसायख'थियाव टीम इमपावारमेन्टनि देरहासारनाय। एबसुजों हेफाजाब होजानाय टीम इमपावारमेन्टनि सा 12 बिजाथिफोरा बेरेखा दोलो गैयाजासे देरहासार जाबाय। टीम इमपावारमेन्टनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट महरै धनस्री बाला ब्रह्म आरो जेनेरेल सेक्रेटारि महरै सानसिलेन नार्जारीजों गासै सा 12 बिजाथिफोरा रावबो बेरेखा दोलो गैयालासेनो देरहासार जानो हायो। फारियै भाइस प्रेसिडेन्ट महरै धनस्री बाला ब्रह्म, जेनेरेल सेक्रेटारि महरै सानसिलेन नार्जारी, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि महरै नमिता ब्रह्म, लिटारेरि सेक्रेटारि महरै मावफुंग्रा ब्रह्म, मेजर गेम्स सेक्रेटारि महरै ब्रिजियार मुसाहारि, कालचारेल सेक्रेटारि महरै भाग्यबती बसुमतारी, डिबेट सेक्रेटारि महरै बुमिराज बसुमतारी, ससियेल सार्भिस सेक्रेटारि महरै सनालिका बसुमतारी, भइस कमन रुम सेक्रेटारि महरै पुर्ण बसुमतारी गासै सा 12 बिजाथिफोरा देरहासार जानो हायो। 9थि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशात उसुफआ थांनाय मैया रुंसारि जायो। मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशात उसुफनि गोथै देहाखौ क'च्चिनि गावनि न'निफ्राय मैया फुंनि समाव गोथै देहाखौ बोखांनो हायो। हरखाब 43 बोसोर बैसोआवनो मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशात उसुफआ बे बुहुमखौ नागारलांबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मालायालाम आरो तामिल सावथुननि सासे मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशात उसुफनि गोथै देहाखौ मैया फुंनि 2 रिंगासोआव क'च्चिनि पानामपिली नोगोराव थानाय बिथांनि एपार्टमेन्टआव मोननो हादों। दुखुनांथाव बाथ्रा दि 43 बोसोर बैसोआवनो निशात उसुफआ हरखाब रुंसारि जानायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। मख'जाथावदि सावथुन थालुमालायाव गावनि साबसिन खामानिनि थाखाय केरेला रायजो सावथुन बान्था 2022 मायथाइयाव निशात उसुफआ मोननो हादोंमोन। लोगोसे बिथाङा शिवाजों दिथा होजानाय तामिल सावथुन कांगुबानिबो सुजुगिरिमोन आरो 14 नबेम्बराव रिलिज जानो गोनां सूर्या सावथुनावबो फाव खालामदोंमोन। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे समाव पुलिस बिफाना मुंदांखा सावथुन सुजुगिरि निशात उसुफनि रुंसारि जानायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। 10थि खौराङाव दङ अनसाय बिथांखिखौ मोननो हानानै गरेस्वरनि सासे सुबुङा दाउ बयलार गोदाना फाननानै न'खर खुंनो हादों। 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोंआव थानाय गबसारा बिसिडिसिनि बिप्लब बर' मुंनि सासे सुबुङा बिटिआर सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रां अनसुंथाइ मोननानै गावनि गामिनि सकआवनो गंसे बयलार दाउ गोदानानै फानग्रा गला होनानै गावनि आथिङाव गसंनायजों लोगोसे गावनि न'खरखौ सुंथानो हादों। दायो बिप्लब बर'आ बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथांमोनखौ गोरिब न'खरफोरखौ मदद होनायखौ गोजोननाय फोरमायदों। 11थि खौराङाव दङ बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव फैनायफोरा बिपिएफ दोलोआव रावबो थांफिना। जाय दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै फैबाय बैसोर दैदेनगिरिफोरा रावबो बिपिएफ दोलोआव गिदिंनानै थांफिना आरो आंबो थाङा बे बाथ्राखौ बुंथिदों बारग' मन्थ्रि एबा आथिखालनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि पलिसि एडभाइजार चन्दन ब्रह्मआ। आरो बिथाङा बुंबावदों दि बिपिएफनि गोबां दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा सानफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव जयेन जागासिनो दङ। बिपिएफआव रावबो थांफिननाय नङा, नाथाय बिपिएफनिफ्रायसो इउपिपिएल दोलोआव कन्टिनिउ हाबफैबाय थागोन। इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ गासैबो जनगोष्ठी राव धोरोमनि रायजो राजाफोरा गनायथिबाय। आरो बिथाङा बुंबावदों थांनाय एमपि इलेक्सनाव रायजो राजाफोरा आसा खालामनाय बादि इउपिपिएल दोलोनिफ्राय एमपि जयन्त बसुमतारीखौ जों बयबो रायजो राजाफोरा दैथाय हरनो हादों। बेयावहाय इउपिपिएल पार्टिनि भटल' नङा, खारन बे रायजो राजाफोरनि भटजों देरहादों आरो दानि फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बांद्राय सिरियासलि जानांगौनि जेबो गैया। बिराद बुरजा बारायाव देरहागोन बेखौ बयबो रायजो राजाफोरा मिथिखायो होनना बारग' मन्थ्रि एबा आथिखालनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि पलिसि एडभाइजार चन्दन ब्रह्मआ गोख्रों रावजों बुंदों।